जुलाइनि आगस्टआव मोनफैसैयानो लोगोफोर माने आं दिनै बिराद खुसि आरोना लोगोफोर माने बेसेबांबा गोबावनि उनावहाय माने इउटुबनि पेमेन्ट लोगोफोर माने गोबाव जाबायमोन आरो इउटुब मोनियाहाय ओमफ्राय पेड जायाखैमोन सिगाङावहाय नै दाखालि बावैसो पेड जादों आरोना ओमफ्राय दा आङो नोंथांमोननो बेखौनो आं माने गोसो खुसि जेनेबा आङो बिराद खुसि आरो आंना लोगोफोर माने आङो पेमेन्ट आङो थिग टाइम जाबाय जेनेबा इउटुब मोननाया ओमफ्राय दा एबारहाय आङो एबारहाय लेट जादों आरोना पेड जानाया सिगाङावनो पेड जागौमोन ओमफ्राय एसे गोबाव जाबाय आरो ओमफ्राय दा नै लोगोफोर आं इउटुबनि मोननाया माने हिन्जावनो खोन्थायाखै आरोना लोगोफोर हिन्जावनो खोन्थायाखै बाव बेसेबां दं लोगोफोर कमेन्ट खालामहर बेसेबां दं लोगोफोर कमेन्ट खालामहर आरोना लोगोफोर बेसेबां दं जायखिजाया बावहाय नोंथांमोना सानदो बेसेबां दं लोगोफोर बेसेबां थागोन बावहाय कमेन्ट खालामहरबानो जाबाय लोगोफोर पार्टि खालामना होदो आरोना लोगोफोर पार्टि खालामगोन पार्टि खालामगोन लोगोफोर दा आङो नैबे स्ट'रि गोदानजों एबारहाय मायाव थांनाय जायो प्लेन खालामगोन आरो नोंथांमोना भिडिअखौ नुबाय थागोन बिदिनो साबसक्राइब लाइक कमेन्ट खालामबाय था आरो लोगोफोर नोंथांमोना सापर्ट खालामबाय था मोजां माबा नुबाय थागोन आरोना आङो हिन्जावनो दिनै खोन्थागोन आरो लोगोफोर इउटुबनि पेमेन्टखौ बिराद हिन्जावाथ' खुसि जाखागोन हिन्जावा मिथियाखै आरोना इउटुबाव हाबदों ना मादों मिथियाखै लोगोफोर बिराद खुसि जाखासिगोन आरोना दा बेसेबां दं नोंथांमोना कमेन्ट खालामहरबानो जाबाय आं माने गोसोखौ बिराद खुसि आरोना लोगोफोर माने दा एबारहाय बहा थांनो सानदों आरोना आं लोगोफोर आरो आइफन लानो सानदोंमोन दा आइफनखौथ' लाथ'नाय जानाय नंला दाखालिसो जेनेबा सुटि लाबायना आइफनखौ उनाव लानोसै आंना मबाइला बेनि केमेरा मोजांखा आइफनखौ उनावहाय लानोसै आरो बिदिनो माबायदिखौ लानाय जायो उनावहाय लानोसै दा बेजोंथ' आइफन मोना नालाय लोगोफोर जायखिजाया बियो वान प्लास दामनिसोनि आरो लोगोफोर नोंथांमोना आन्दाज खालामदो बेसेबां जागोन दा नोंथांमोना सापर्ट खालामबाय थाबाय जाबाय लोगोफोर आं एबार मायाव प्लेनिं खालामगोन आङो एबारहाय थांफेरै जायगायाव थांगोन आरो लोगोफोर आरो एबार दामि जायगायाव थांगोन आरो दा नोंथांमोना सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय लोगोफोर आरो नुबाय थागोन आपडेटखौ नोंथांमोना गोबाङानो नोंथांमोना जेनेबा कमेन्ट नांला बुंसा माबा माबि होयो जुदि नोंथांमोना जुदि आंनि आपडेटखौ माने नायबाय थानोब्ला साबस्क्राइब खालामनानै ला माने भिडिअआथ' कन्टिनिउ मोजां जाबाय थायाना एखमबा समाव मोजां जायो एखमबा समाव मोजां जायो है आं साबस्क्राइब खालामनांगौ होननानै जुदि खालामोब्लाथ' नोङो नायनो लुगैबाबो नुला आरो जेनेबा अबेबा समाव जोङो मोजां माबाबाबो अबेबा बेलेग कन्टेन्ट दिहुनबाबो नोंथाङा नायनो लुगैबाबो नुला आरो नोंथाङा नुनाय नंला आरो साबस्क्राइब खालामनानै ला नों जेनेबा भिडिअखौ मोजां नुनानै नायाबा नायासै जेनेबा मोजां भिडिअबा नायदो मोजां भिडिअ नङाबा दा नायथ'सै आरो बेबायदि खालामबानो जाबाय जे भिडिअआ मोजां नङा आनसाबस्क्राइब खालामनांगौ बे नङा आरो लोगोफोर दा साबस्क्राइबखौ खालामनानै लाखानांगौ आरो लोगोफोर साबस्क्राइबखौ खालामनानै ला अब्लानो नोंथांमोना नुगोन आरो बेनोमोन लोगोफोर भिडिअआ दिनै आं माने बिराद खुसि हेप्पि आरो दा लोगोफोर पार्टि खालामनाय जासिगोन आरो गोजानाव थांनाय जासिगोन नोंथांमोना बेसेबां हिसाब खालामदो लोगोफोर माने बेसेबां दंबावो फैसाया नै लोगोफोर बेसेबां दं हिसाब खालामदो आरो